सौफैमानि तेबां बहायनो दिनै आगरतलानि जे फैनाय रक आं सागफांगो दाबोसो पर्यन्त प्राय 3टा बाजै दंखा फंने मुंसाफोरनो बहगो गलायाखो तैसिमे गारियाव तैनो नंगो ब्रुरी सेटलमेंट आरो बहायनो तैनो नंलाय फैया दाबार मीटिंग चले दंफ्रो बहायनो तैनो नंलाय दंखो कोन फोन चलाय जायाखो दिनै सालसा बहगो कोन फोन करैखो आपने बगै नरना बेस आसर कलक जराना वैकक सगला गुबुन पार्टी जामो खालायाबो आंनि बर' इस्युया जों आइपिएफटि पार्टी दिनै सारेन सिदे बर्मा थैथांनाय बिनि लिडारशिपआ जों दाबो प्राय 14 बोसोर गावै दं 14 बोसोरनि संग्रामाव जों विभिन्न समायाव विभिन्न रकम से मुभमेंट खालायया एवं फ्रम बिगिनिं पहिल्यानिसिमी दाबुकसो पर्यन्त 14 बोसोर आइपिएफटि दिल्लीबो थांका तीव्रबो मुभमेंट खालायया 2018 सरकार फैका बीजेपी बाय दाबो 2023 बो फायना हाय तेवैसा सरकार गठन खालायया आइपिएफटि पार्टीनि पहिल्यानिसिमी दिनैसो पर्यन्त गभर्नमेंट ऑफ इंडिया नाव चिनि जे नाहरमं चिनि जे सानमं शेक्सिडुल एरिया ना बे आलादा राज्यनि दाबी आपनो पहिल्यानिसिमी पाइथा दिनैसो पर्यन्त चिनि जे गभर्नमेंट ऑफ इंडिया ना जों मेमोरेंडम रिमानि हैदराबाद त्रिपुरा सरकारना मेमोरेंडम रिमानि आ मेमोरेंडम पहिल्यानिसिमी लास्ट थांनाय जराबा चिनि जे मेमोरेंडम आबो दाबो चिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया ने नॉर्थ ईस्ट नि उत्तर पूर्वांचल नि चिनि होम डिपार्टमेंट नि अंगै दायित्व रिजर्व एडवाइजर ने चिनि बरमनां एके मिशन नि थानिबो आ फाइल दाबो सौ आ फाइल ने तमहिन डिस्कशन बा प्रोसेस बा वन सबमु आबो इनिशिएटिव नाजादो दं लास्ट थांनाय मासा जों एके हिसाबै मालायफ्राव जों बेबार डिटेल मेमोरेंडम जों फुनुका कोनो समय सिने सारेनसी डेवलपमेंट लीडरशिप कोनो समय सिने सानमेबार कुमार जमातियानि लीडरशिप कोनो समय सिने इउ आइपिएफनि लीडरशिप जों प्रत्येकटा बोसोर दिल्लीआव थांगै जों जे मेमोरेंडम काबै थेमानि आ मेमोरेंडम जों जतन लगै फुनुका नरकनि मेमोरेंडम नरक जे समय आइपिएफटि आचार्य गवर्नमेंट ऑफ इंडिया ना मेमोरेंडम जमारिनानि चेंगो आफ्रानि सिमी ताबुकसो पर्यन्त आ मेमोरेंडम जतन आनि यागो ताबो इवेन जों खूब गाहाम डिस्कशन का पॉजिटिव होनो आइपिएफटि नि अचीवमेंट बा आइपिएफटि नि कैसा सिनी बरकनि बगै जे कैसा ने वनमा संसा कैसा संविधान इश्यू न तो हुई विगत 14 बोसोर आंदोलन खालायसानिबो जों गोबां जरावा गोबां जों सिनि लिडार जों दुखुबो मानखा इवेन सिनि लिडार ना जोंखौ गोमाजाखा इवेन सिनि लिडार गोबां लिडार जों याकरैबो थांगा थांनाय 2023 सारा त्रिपुरानि विधानसभा इलेक्शनाव थानिबो आइपिएफटि पार्टी ना एमन जगह खिगलायखा जे कोनो दिन अमा हैसम कोनो दिन विश्वास रायनि आसिनि लिडार अपनि थानिबो सारेनसी कथां दंब्र सावो 2022 नि लास्ट डिसेम्बर नि 31 तारिख नि सिगांनो साननै सानथाम सिगांबो लांमा जननि सिगांबो सिनि एमसीसी कन्फारेन्स दङ आपलो सारेनसी सावो बैजे याकनै थांबाय थों शुक्ला अमित बुद्ध नरक फन अ पार्टीने लांगै मा थांना तावानादि बर रंगारना तेबिसे सामं नांनाय बर तेबिसे नरनि थानिबो फाइनाय अ पार्टी केबुनि व्यक्तिगतनि इंटरेस्ट नि बागै आचायमानि या अ पार्टी केबुनि बेनिफिट नि बागै
संसामनिया अब चिनी बरफनी अस्तित्वनि बागै कक साननि बागै चिनी बरफनी अधिकारनि बागै लड़ाई खाने बागै अब पार्टी अब नंगर रमी माना रखना सारे लास्ट कक सालात मानी अब ना आं मुइदमानै आं यूथ आईपीएफटी जनरल सेक्रेटारी पद दंमोन जेराव खनो बा यूथ आईपीएफटी पदया करे जखन आईपीएफटी सेंट्रल कमिटी दायित्व सबै फरकना जों दल कायसे आचोगै माइरां थाइसाव माइ सालायनाय दिनै लिडार रखबाय हुयाम कायसाव जों थुबै जुद्ध खालायो मुभमेन्ट खालायखायमानि आ बर रक जों याकारि थांबाय था हायबना दिनै सारे इनसि डेभलपमेन्ट कक सामानि न आपना राखबै जे आं लास्ट मुभमेन्ट जेराव आईपीएफटी पार्टी न जों रिभाइव खालायनायनि बागै प्रयोजन 10 जन बरफोरनो दंथों आइपना आईपीएफटी पार्टी न जों सकमरै माइया आईपीएफटी पार्टी न जों किबेवै माइया आईपीएफटी पार्टी न जों डेमोलाइज खालायमाइया होननाय आं खोबाय साक साकना आं माइ दामगै बाय थाकनि जरावना आं रागैना दं जे समयाव पार्टीनि स्टैंड पॉइंट न तैयै 2023 नि इलेक्शन खाना नॉमिनेशन नि लास्ट डेट जों तामो खालायनाय चिनि पार्टीनि कोनो स्ट्रेटेजी जों क्लियर से रिमाले दिया चिनि प्रेसिडेंट दा प्रेम कुमारिया चिनि जीएस अपना तो जीएस क्रिया जेना जीएस समाने बोसी कोई बार जेना जीएस या करे थंका पार्टी नि हिसाब छारा वाइस प्रेसिडेंट खरकसा तमो चिनि सर के फाउंडर बनखना जों द्वितीय एनसी हिसाबै फना माने गई बननो लगे तै दंखा तब गार्जियन चिनि क्रिया